जिउखौ लानानै बिबार बायदि जिउखौ लानानै सुबुं नोंनि जिउ सोलेरा दसेनि बे संसारा सुबुं नोंनि धोन दौलता सानैसोनि बे बुहुमा बिबार बायदि जिउखौ लानानै गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थागौमोन आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन प्रेज द लर्ड बे इसोर बाख्नाय जाथों जोङो दिनै बे संसाराव जोनोम लादों बे संसाराव जोनोम लानानै लोगो लोगोनो जोंहा मोनसे बे मोननै हाबाफारिया फैखाबायनो थाबाय मानसिया जोनोम लादों जेब्ला बुंनांगोन मोदोम हिसाबै जाय मानसिया बे संसाराव जोनोम लादों बियो थैखानांगोन रावबो गवा मोदोम हिसाबै रावबो गवा बेखायनो बुंदों गोथार बाथ्रानि जागायजेननायनि 2 बालकनि 24 सिरियाव ओरैबायदि बुंदों मानसिखौ हाद्रिजों दादों हाद्रिजों जेब्ला मुसुखा बायदि दादों अब्ला बियो गोथैसो जेबो लोरसोर खालामनो हायाखै नाथाय जेब्ला इसोरा गोथांनि हांखौ मानसिनो सोना होदों बे मुसुखायाव सोना होदों अब्ला बियो जियाब्लानि जादों गोथां जादों बे गोथाङानो मानसिनि थाखाय अति प्रयोजन बे गोथांनि हांखौ जोंनि जिबनाव मानसिनि जिबनाव इसोरा सोदोंमोन होदोंमोन नाथाय जेब्ला मानसिया पाप मावबाय अब्ला पापनि फिथाइखौ मानसिया मोनबाय थैनाय नाथाय मानसिनो गोथां हांखौ मोदोम हिसाबै थैनो थाखाय हायाव फबजानो थाखाय होआखैमोन मानसिया जेन अरायबो जियाब्लानि थायो गोथां जायो बेनि थाखायसो मानसिनो बे गोथां हांखौ इसोरा होदोंमोन नाथाय जेब्ला पाप मावबाय पापआ मानसिखौ थैनायाव लांफिनबाय नाथाय प्रभु जिसुखौ जों हामबाय होनना बुंनांगोन थैनायनिफ्राय खारग'नाय राहाया जाबाय जिसु ख्रिस्ट जायहा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बियो गोथां जायहा जिसु ख्रिस्टखौ मिथिबाय बियो गोथां बे गोथांखौ जिसु ख्रिस्टआ मानसिनो अर्थात संसारनि मानसि गासै जातिनो बियो मानसिफोरा ख्रिस्टखौ नुहैगोन बैसोर सनानि नोगोराव जाय पापीफ्रा ख्रिस्टनियाव लाबोजाबाय बिनि थैजोंनो सुस्रांजाबाय बिसोरो ख्रिस्टजों रंजाहैनो मोनगोन बैसोर सनानि नोगोराव बिरासना हबा बिलाया बेरांलाङा गोथार मानसिफोरा ख्रिस्टखौ नुहैगोन बै स्वर्ग सनानि
मिनुति दिमारिनि गासै जुलिनि सम जोनोमनि सम गासैखौबो जोंनि मण्डलिनि बिथां दैदेनगिरिया बुंथिनानै गालांबाय बेयावखाय आङो बेफोरखौ गासैखौबो आं बुंथिनो थाखाय बे समाव सानबावाखै आङो जास्ट बिथाङा जोंनि आइजोफोरजों मा समनिफ्राय माबायदि खामानि मावदोंमोन बेखौ आं फंनैसो बुंथिनो थाखाय इच्छा खालामबाय जोंहा बिथां रुंसारि बिनानाव मिनुति दैमारिया हाबा जाखांनायनि उनाव 2005 मायथाइनिफ्राय बिथाङा जोंनि बालिपारा आइजो आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावबोदोंमोन लोगोसे बिथाङा 2005 मायथाइनिफ्राय लानानै जों 2015 मायथाइसिम बिथाङा नेहाथारि आफादगिरि बिबानखौ बानबोदोंमोन मानोथो जोंनि मण्डलियावहा गोबांथार आइजोफोर दङब्लाबो जोङो गोबां समाव इसोरनि खामानि मावनो थाखाय बेबायदि सम दान होनो हाग्रा आइजोफोर मोनैलाय गोबाव सम बिथाङानो जोंनि आइजोखौ आफादगिरि महरै दैदेननानै लाबोदोंमोन आरो बिथाङा ओरैबायदि बेक्ति मानसिमोन जोंहा मण्डलियाव माबायदि जानानै दङ बेफोर गासै बाथ्राखौ जोङो 12 बाजियाव बियो दुगैनो आरो जि सुनो थांदोंमोन बे समाव आंबो ओंखारलाङो जेब्ला आङो स्कुलनिफ्राय गिदिंनानै फैफिनो अब्ला आङो ससमा गोदान लानानै फैदों आङो ड्रेसिं आयनाव नायनानै ससमाखौ आङो लानानै आङो गाबज्रिदों बिमा बिमा आंखौ नाय समायदोंना समायाखै होननानै आं गाबज्रिदों समायना बिसाजोआ ड्रेस होदों अब्ला आइया बुंबाय गावहारिया गैया दैनो दुगैनो थांदों बाल्थिं लानानै अब्ला आङो ससमाखौ खुनानै ड्रेस गानस्लायनानै आङो दैसाथिं आङो नायगिरनो थाङो आङो सेरजोंनो थांदों दुगैनाय सेरजोंनो आं बाल्थिंल' आङो नुदों आङो सिदा आङो साहा बागानाव आङो थांदों बेयाव एन्जर जोंहा मासे दङ बे एन्जरनि थाखाय गांसो नागिरनो थांनानै साहा बागानाव आङो नागिरदों गाबज्रिहैदों नाथाय गैया आङो थांनायाव आगदा लामाजों थांबाय आङो फैनायाव आगसि लामाजों आङो फैबाय फैनानै आं बुंफैबाय गैया माथो माबाया अब्ला आबिलाहाथिं थांदों खोमा आबिरा सिदाहाथिं होननानै फिसाजो उन्दैया बुंबाय नागिरलांबाय आङो आदिलाहानाव थांदों आङो रावनियावबो आङो बुङाखै जे आंनि बिसिखौ जे आङो नागिरदों आं सिरि सिरि होननानै नायनानै फैफिनदों जेब्ला आङो फैफिनो न' मोनफिनो अब्ला आफाया बुंबाय बावहारिसोना सोर सोर दैयाव खानायल' नुजानानै दङ बे बाथ्राखौ अब्ला आङो हाखु दाखु आङो खारलांनानै दै गोथौआव आं बारसिनानै आंनि बोखाङो जेब्ला आं बोखाङो बेयाव आं गैया उदैयाव नारसिनबायो आङो खोबसेबो दै आङो लाजिनानै बे सुनाय जिजोंनो बेनि मोदोमखौ आङो खोबनानै दोनो आरो आं बिथिं बिथिं आङो नायहरनानै आङो गावखावबायो अब्ला आंनि बार खाथिनि मानसिफ्रा ज' जाहैयो आरो आं न'आव लानानै फैयो अब्ला आङो गाबनायजों दुखुजों जेबो आङो साननो हायासै आरो आं गुबुननिफ्रायबो आङो मोननांगौ बायदि आङो एडभाइस आङो मोनासै सरकारि नियम निति बायदि जाबायदि मावनांगौ बेखौ आङो मावनो थाखाय आङो बोलो मोनासै दुखुनांथाव बाथ्राया जाथाया आंनि जिबनाव बेबायदि जाबाय बेबायदिनो आङो आंनि गोसोआव सन्देह थाब्लाबो आं मेगनजों नुयैखाय रावखौबो आं सिखावनो हमासै संसारनि मावना गासैबो फैमार जागोन
Marakas. Rungsari